खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै बे समाव जोङो दादगारि फारिसनि सिङाव 1 नं खाग्राबारि होननाय भुटान बर्डारनि खाथियाव भुटान सेरफांनि खाथियाव जों मोनसे सानब्रैनि हाबाफारि लानानै जों बे जायगायाव रिट्रिट लाफैदों आरो बे कारिसमेटिक रिट्रिटनि गेजेरजों बे दुखु सैनाय बोथोर 2025 मायथाइनि दिनै नैबे दुखु सैनाय बोथोराव रेन सिजोनाव जों दिनै बे प्रग्रामा दिनै जोबनायजों लोगोसे गोबांथार जोङो बे जायगायाव गोबांथार हाजार मानसिफोरा बे जायगायाव फैदोंमोन बाहागो लादोंमोन जेरै बाप्टिस्ट लुथारेन आरो गुबुन गुबुन डिनोमिनेसन आरो लोगोसे काथलिकफोर हिन्दुफोर गोबां धोरोमनि सुबुंफ्रा बे जायगायाव बाहागो लानानै गावनि गोजोननायखौ मिथिदों आरो बिनि गेजेराव अनलायगाफोर दा जोङो फारसेथिं गोबां मानसिफोरनो जेरै कमिटिया ओंखाम जाहोदों जोबखांनायनि उनाव अननायनि आंखौ आरो बिनि समाव आं दिनै बे जति प्राइम मिनिस्टारनिफ्राय आङो सिगाङावनो जाय अनजाग्रा जोंनि बंगाइगावनि इयुथनि जाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि यां स्टेजनि बे प्रेसिडेन्ट बंगाइगावनि अनजाग्रा गिलबार्टखौ आं दिनै बरायबाय आरो बिथांमोननि लोगोफोर दं आरो गासैखौबो आं बरायगारना लाबोबाय बिथांमोननि आं गोजोननायखौ लाबोबाय दा बे समाव आङो बिथांनाव माखासे सोंनो थाखाय सानदों बे इयुथनि लाइफ समाव एबा बबे समाव बुंनो थाखाय एबा आवगायनो थाखाय इसोरनि खामानिखौ मावनो थाखाय इसोरनि रायजोखौ फोरोंनो थाखाय बोलो मोनो आरो बेजों लोगोसे आं बेखौ सोंनो लुबैबावदों जेरै माखासे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा बबे समाव गाज्रि जायो आरो बबे समाव जेरै मोजां लामायाव फैयो आरो बबे समाव जेरै जिउआव बोलो मोनो बिनि सोमोन्दै आं बे गिलबार्टनिसिम आंनि सोंनायखौ सोंबाय बिथाङा जोंनि गेजेराव बे जति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों बे सोरनि गेजेरजों नोंथांमोननो गावनि थार सैथो रोंगौखौ जोंनि गेजेराव फिननायखौ एबा बिबुंथिखौ एबा जोंनो फोसावगोन गिबियावनो आं जोंनि अनसुला फाइसोर आरो आइमारियाखौ हाजासे हामबाय होयो आरो बेजों लोगोसे जोंनि ब्रादार दैमालु नार्जारिखौबो आङो हाजासे हामबाय होयो दा बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जेरैबायदि कुइसन सोंदों आंनावहाय ना ब्रादाराहाय जे मोनसे वर्ड ना जोंनि गेजेराव जों मिथिगौ मबे समावहाय youth लाइफआवहाय youth young लाइफआवहाय मानसिया गाज्रि जायो जस्ट जों बेखौ मिथिनांगोन क्लास 9, 10, 11, 12 14 इयर्सनिफ्राय 18 इयर्ससिम बे गेजेरावनो जों young लाइफ youth समावहाय जोंनि गेजेराव जोङो गाज्रिखौ नुनो मोनो जेरैबायदि आङो दिनैहाय आंनि बुंनांगौनि सिगां आं फार्स्ट अफ अल जोंनिनो आदै मादैमोन आयंमोन ना आरो आबै आबौमोन आंनि गोबाङानो बे संसारनि ख्रिस्ट'आरिनि बिमा बिफाफोर आङो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो खावलायोदि नोंथांमोना नोंथांमोननि फिसाफोरखौ जानो हागौ गोबाङानो मोनसे जाज खालामो बिजिदो बे जाजआनो जाहैबाय नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोननि फिसाफोरखौ बुङो मानो गाज्रि जायो मानो बुङो नाथाय नोंथांमोना ना बुंनायनि सिगां नोंथांनि फिसाखौ रायनायनि सिगां गोबाङानो बाथ्राफोरनि सिगां नोंथांमोना जेरैबायदि जों मिथिगौ आं सासे यां लाइफनि youth प्रेसिडेन्ट यां प्रेसिडेन्ट YCS प्रेसिडेन्ट थ' नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन मेन्टल'लजि सिन जाज एन्ड एड नोंथाङा नायनांगोन बिजिरनांगोन बिनि उनाव खालामनांगोन दा नायनांगोन बिजिरनांगोन खालामनांगौआ मा नोंथांमोननि फिसाफोरखौहाय नोंथांमोननि फिसाफोरा जानो हागौ लोंग्रा जाग्राफोर माबाफोर ना नोंथांमोना जेबो बुङालासिनो नोंथांमोना नायगोर नोंथांनि फिसाया माबायदि आरो बिनि उनाव नोंथांमोना बिजित माबायदि रोखोमनि नोंनि फिसालाया अब्ला नोंथांमोना मा थांखि लागोन नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन अब्ला नोंथांमोननि फिसाफोरखौ नाय ना माबायदि जागोन आरो आं फार्स्ट अफ अल जोंनि यां लाइफ youthsफोरखौ आं होनो सानदों नोंथांमोना क्लास 9 to 12 ना 14 to 18 इयर्सनि स्टुडेन्टसफोर नोंथांमोनखौ आं खावलायो ना नोंथांमोनावहाय गोबाङानो बोलो दङ ना जानो हागौ जोंनि गेजेराव जों मिथिगौ जोंनि संसाराव मबे समाव लोंग्रा जाग्रा गोबाङानो जायो नोंथांमोना उननि समाव जाया 14 to 18 इयर्स समावहाय नोंथाङा बेखौ नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजोंनो नोंथाङा जुदि बे समावहाय नों गावखौनो गाव फोसाबनो रोङाब्ला गावखौनो गाव बिजिरनो रोङाब्ला नोङो नाय नों उननि समावहाय नों थैब्लाबो नों बे जौ सिगारेट बिरिफोरखौ नोङो गारनो हानाय नङा बेनिखायनो बे समावहाय गोबाङानो लाइफआवहाय इसोराबो आनजाद लायो जेरैबायदि आंखौबो आनजाद लादोंमोन आंनि लाइफआवहायबो गोबाङानो आनजाद जादों ना बिनिखायनो आं जोंनि यां पिपल्सफोरखौ आं खावलायो दिनैनि बे मिनिस्ट्रिखौ नायग्राफोरखौहाय जे नोंथांमोना यां पिपलफोर क्लास 9 to 12 स्टुडेन्टसफोर ना 14 to 18 इयर्ससिम नोंथांमोना अननानै प्लिज
लाइफआवहाय नोंथांमोना बुजिखांजा आरो नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो पावार दङ नोंथांमोनाव बोलो दङ बे बोलोआ जाहैबाय नोंथाङा ना गाव जुदि जेरैबायदि जों मिथिनो हागौ अबजेक्टिभ सेन्स सेल्फ एन्ड सेन्स आदार्स नों गावखौनो गाव नों सोलायनो हागोन गुबुनखौ नों सोलायनो हागोन बिनिखायनो नोङो जुदि नों गावखौनो गाव नों सोलायनो हागोन अब्ला नों 19 to 20 बेसेबां नोंनि गिदिर गिदिर बोराय बुरैफोर दं बिमा बिफाफोर दं नोंथांमोना बिसोरखौबो नोंथांमोना बुंनायजों लोगोसे बाथ्राफोरजोंबो फोसाबनो हागोन बे बोलोआहाय नोंथांनि यां लाइफआवहाय दङ आरो नोंथाङा नोंनि उन्दैसिनफोरखौबो फोसाबनो हागोन 14 एजनि उन्दैसिनफोरखौबो आरो 18 एजनि देरसिनफोरखौबो नोंथांमोना फोसाबनो हागोन बेनो नोंथांमोननि गेजेराव बोलो दङ नोंथांमोननि गेजेरावहाय बे पावारा दङ नोंथांमोना गुबुनफोरखौ फोसाबनो बिनिखायनो आं जोंनि यां लाइफ पिपल्सफोरखौ खावलायो दि नोंथांमोना जाज खालामना नाय नोंथाङा अबे समाव गाज्रि जादों बिनिखायनो जोंनि गेजेराव गोबाङानो फेमिलि प्रब्लेम्सफोर फैगोन गोबाङानो नोंथांमोननि गेजेरावहाय बिमा बिफानि प्रब्लेम्सफोर फैगोन नाथाय आं खावलायो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि यां पिपल्स नोंथांमोना जुदि बेफोरबायदि सिन्था जायोब्ला नोंथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना एराइभ जा जों यां लाइफ जानानै जोंखौहाय जेरैबायदि फोरोंनाय बायदि जों बयबो एराइभ जानि जोंनि गेजेरावहाय जों मिथिनांगोन गोबाङानो बाथ्राफोर जों यां लाइफ जानानै एम ना जों एम माने जों मिथिगौ जोङो साख्रि लानाय ना जों साख्रि लानाय जों एम माने जों मिथिगौ आर्मि साख्रि लानाय इन्जिनियारिं लानाय गोबाङानो लानाय नोंनि लाइफआवहाय नोंथांमोना एम लायो नाथाय नोंथांमोना बे एमखौ लायालासिनो नोंथांमोना गावनि जिउनि लाइफनि एमखौ लागोन बिल्ड ए निउ ससाइटि जोंनि गेजेराव जोंनि यां लाइफआवहाय बे एमखौ फोरोङो बेनिखायनो आं जोंनि साफ्रोमबो यां पिपल्सफोरखौ खावलायो दि बे एम एन्ड लाइफखौ नोंथांमोना जिउआव खालामग्रोनांगोन बिल्ड ए निउ ससाइटि जेरै जोंनि गेजेराव जों मिथिनो हागौ अबेबा न'खरावहाय बिमा बिफाया जौ फाग्ला जौ फाग्लि अबेबा न'खराव जानो हागौ बिदा फंबायफ्रा जौ फाग्लि अबेबा न'खराव जानो हागौ गिर्जा थाङा अबेबा न'खराव जानो हागौ माबाया नोंथांमोना पावार दङ नोंथांमोननि गेजेराव नोंथां यां पिपल जानानै नोंथाङा नोंनि न'खरखौ फोसाबनो हानो नोंनि जिउआव फोसाबनो हानो नोंथांनि गेजेराव बोलो दं आरो बेजों लोगोसे आङो आरो खावलायबावो जोंनिनो यां लिडार्सफोर इउथ लिडार्सफोर सानडे स्कुल फोरोंग्राफोर सानडे स्कुल लाग्राफोर सानडे स्कुल फोरोंग्राफोर नोंथांमोनखौ आं खावलायो दि ना नोंथांमोना फार्स्ट अफ अल नोंथांमोननि गिर्जायाव नोंथांमोना बुंनो नाङा जे जोंनि गिर्जायाव इउथ्सफोर जाया जोंनि गिर्जायाव यां पिपलफोर जाया जोंनि गिर्जायाव इउथ्सफोर जाया नोंथांमोना बेखौ मालाबाबो दासान नोंथांमोना बेफोरबायदि बुंनायनि सिगां नोंथांनि गिर्जायाव जानो हागौ ससाइटि गैया बेहाय जुदि इउथफोर फैयाबा सानडे स्कुलनि थाखाय यां पिपलफोर फैयाबा सानडे स्कुलफोरनि थाखाय नोंथांमोननि गिर्जायाव बियो इट्स नट ए ससाइटि बे ससाइटिखौ खालामनो जोंनि मान गोनां जोंनिनो सानडे स्कुल टिचार्सफोर फार्स्ट अफ अल आं बुंनो सानदों नोंथांमोना ना सिन जाज एन्ड एड खालाम ना नोंथांमोना सिन जाज एन्ड एड खालाम नाय भिजिट आरो खालामनो नाजा नोंथांमोना बे इउथखौ नायगोर बे माबायदि रोखोमनि बे माने गिर्जायाव फैया बेनि उनाव जाज खालाम बे मा प्रब्लेमनि थाखाय गिर्जायाव फैयाखै फेमिलि प्रब्लेम ना माबा प्रब्लेम बिनि उनाव नोंथांमोना एक्सन ला बिथांखौ गिर्जासिम लाबोनो नाजा बेनिखायनो जोंनि गेजेराव बे ट्रुथफुलि हार्ड वर्क्सफ्रा जोंनि गेजेराव थायो जों सानडे स्कुल टिचार्सफोर जानानै लिडार्सफोर जानानै जोंनि गेजेराव बे थायो बेनिखायनो आङो जोंनि यां पिपल्सफोरखौ आङो आरो खनसे खावलायबावो लिडार्सफोरखौ नोंथांमोना सिन जाज एन्ड एड खालाम आरो नोंथांमोननि गेजेराव न'खराव बायहेरायाव आरो नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोननि गेजेरावहाय माबा आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जों यां पिपल जानानै जोंनि गेजेराव मेन थिं जोंनि गेजेराव जों साननांगोन रेसपेक्ट मादार अर्थ ना जोंनि गेजेराव जों रेसपेक्ट खालामनांगोन जोंनि गेजेरावहाय जों बेखौल' आं खावलाय नोंथांमोननि गेजेराव ना नोंथांमोना ससाइटिखौहाय फोथांनो नाजा आरो बेजों लोगोसे इउथ लाइफखौ फोथांनो नाजा यां लाइफआवहाय नोंथांमोना माबायदि जानांगौ बेखौ नाजा आरो नोंथांमोननि जिउआवहाय माबायदि जानांगौ बेखौ खालामनो नाजा अब्ला नोंथांमोनखौ आङो दिनै आंनि गेजेरजों आं बुंनो सानदों जे नोंथांमोना जुदि बेफोर गासिबो नोंथांमोननि जिउआव खालामोब्ला अब्ला नोंथांमोना लोंनाय जानायनिफ्राय गोजान जागोन गाज्रि मावनायनिफ्राय गोजान जागोन आरो फार्स्ट अफ अल नोंथांमोना इसोरजोंबो खाथियाव फैगोन आरो इसोरजोंबो माबायाव फैगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो यां पिपल्स इउथ्सफोरखौ आरो खनसेबाव आं खावलायबावनो सानदों दि नोंथांमोनखौ आं हाजासे दिनैहाय जोंनि आब' दैमालुखौबो आं हामबाय होनो सानदों दिनैनि बे टाइमखौ आंनि गेजेराव होनायनि थाखाय बेनिखायनो आं जोंनि यां लाइफफोरखौहाय यां स्टुडेन्टसफोरखौ आं खावलायो दि नोंथांमोना बे जिउआव नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोननि गोसो सिङाव सोना ला जिउआवहाय खालामनानै ला क्लास 9 to 12 14निफ्राय 18 एजनि बिथां यां पिपल्सफोरखौहाय इउथ्सफोरखौ आं खावलायो एसेनोसै गोजोन्थों जोबोद गोजोन्थाव रादाब
अनजायगाफोर दिनै अनजायगा गिलबारा जोंनि गेजेराव जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय माखासे आवगायलांनाय जिउआव माबायदि जानो नांगौ जिउआव माबायदि आवगायलांनांगौ आरो माबायदि जोंनि न'खरनि माखासे फेमिलि बेकग्राउन्डफ्राव माबायदि जानांगौ आरो जोंनि माखासे सानडे स्कुल फोरोंगिरिफ्रा माबायदि जानांगौ बिनि सोमोन्दै बिथाङा गावनि जिउनि मोन्दांथिखौ लानानै जोंनो माखासे नलेज गियानखौ होबाय बेनिखायनो आंबो दिनै बिथांखौ बे जथि प्राइम मिनिस्टार जानानै बिथांखौ जोबोर हामबायो आरो नोंथांमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर बेनिखायनो जाय अनजायगा गिलबारनि बे माखासे जोंनि गियान एबा नलेज होनाया जोंनि जिउआव माखासे सोलोंनो गोनां एबा लानो गोनां आरो बेखौ लानानै जोंबो जिउआव इसोरखौ सिबिनाय खालामनो आवगायलांनो दिनै जोबथारनायाव बेखौ आरोबाव जोङो दिनै अनजायग्रा नैबे जायगायाव गोबांथार मानसिफोर जेरै गोबां मानसिफोरा हाजार हाजार मानसिफोरा बियो सानब्रैनि रिट्रिटआव जेब्ला आंखौ आलासि महरै लिंहरदोंमोन आरो बे जायगायाव आं रिट्रिटआव जोब्बाय आरो बे समावनो दिनै बे रिट्रिटआव अनजायग्रा गिलबाराबो दिनै बे बाहागो लादोंमोन बे बाहागो लानायनि गेजेरजों फंनैसो एसे बुंनो हाबावगोन नामादि बे आंनि रिट्रिटआव थानानै बे दादगारि पारिसनि सिङाव थानाय खाग्राबारि भुटान बर्डाराव थानाय बे रिट्रिटआव नों थानानै जिउआव माबायदि मोन्दों एसे फंनैसो बुंनो हागोन ना बेजों लोगोसे आंनि जिउआव आं गोबांआनो खुसि मोन्दों आं सासे बङाइगाव डायसिसनि लिडार जानानै आं सासे बङाइगाव डायसिसनि यां लाइफनि युथ जानानै आङो बेफोरबायदि रिट्रिटआवहाय आङो मानसि नुवामोन जों रिट्रिटआव अनलि जों मिथिगौ अनलि 100 जन पार्टिसिपेन्ट्सफोरल' जायो ना गोबाङानो जों मिथिगौ जोंनि जिउआवहाय युथ्सफ्रा फार्स्ट अफ अल जोंनि बिमा बिफाफ्रा ओंखारा नाथाय आं दिनै नुदों ना 400+ बारा जोंनि दिनैहाय ख्रिस्ट'आरि बिदा फंबाय आंनि आइ आफामोना जोंनि गेजेरावहाय बेहाय फैदोंमोन जोंनि आबौखौहाय लोगो लानो दिनैहाय इसोरनि बोरखौ नाजावनो दिनैनि बिसिम सफैनो हादोंमोन बेनिखायनो दिनैहाय आङो बिनि गेजेरजोंनो आङो फंनैसो बाथ्रा होनबावनो सानदों ना जोंनि गेजेरावहाय जों मानो बेफोरबायदि प्रग्रामफ्राव खारनांगौ ना जेरैबायदि जोंनि गेजेराव जों गोबाङानो इसोराबो जोंनि गेजेराव आनजाद लायो मोननै पइन्ट्स होयो मोननै टपिक्स होयो जेरैबायदि जों मिथिगौ गोबाङानो जोंनि गेजेराव जों आलदा आलदा प्रग्राम्सफोर जायो आरो ओरै जोंनि गेजेराव रिट्रिटफोर कनभेनसन कनफारेन्सफोर जायो नाथाय गोबाङानो कनफारेन्सखौ सेलेक्ट खालामनायखौहाय दोनथ'नानै कनफारेन्स बे रिट्रिटफ्राव थांनायखौ दोनथ'नानै बिथांमोना हाबा हुखा अबेबा मेलाफ्रावहायसो थाङो नाथाय नोंथांमोननि गेजेराव आं जास्ट मोनसे बाथ्राखौ होननो सानदों जोंनि गेजेराव हाबा मेलाफ्रा बोसोरै फैबाय थायो बोसोरै नङा सानफ्रामबो जोंनि गेजेराव फैबाय थायो नाथाय इसोरनि बोर इसोरनि बेफोरबायदि ब्लेसिंसफोरखौ नोंथांमोना जिउआव मोननाय नङा नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोना ना जानो हागौ नोंथांमोना हाबानि खुसि माबानि मेलानि खुसि रेजर्टनि खुसिफ्रा नोंथांमोननि गेजेराव थागोन जास्ट सानसेनि थाखायल' नों जेब्ला थैजासिम बिसिमल' थागोन नाथाय इसोरनि बोरा इसोरनि होनाय ब्लेसिंसफ्रा नों जेब्लाखि नों थैनानै नोङो सोरगो रायजोआव थां अब्लासिम नोंखौहाय दिनै इसोरा गोसोखांगोन दिनै आंनि फिसाया गोबाङानो दिनैहाय ख्रिस्ट'आरिमोन होननानै बिनिखायनो जोंनि ख्रिस्टियान युथ आरो जोंनि ख्रिस्टियान आइ आफामोनखौ आं खावलायोदि जों फार्स्ट अफ अल जोङो बैखौसो जोङो पइन्टखौहाय जोङो लाग्रोनांगोन आरो जोङो फार्स्ट अफ अल जों रिट्रिट कनफारेन्सफ्रावसो जों थांग्रोनांगोन मानो होनबा मस्ट इम्परटेन्ट इज बे बिनिखायनो जोंनि गेजेरावहाय आं गोबाङानो आं खुसि मोनदों जे जोंनि बेवहाय ख्रिस्ट'आरि बिदा फंबाय आंनि आइ आफामोना बेहाय सफैनो हादों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आं हामबाय आरो हामबाय होनो सानदों मानो होनोब्ला आं गावनो बे रिट्रिटआव फैनानै आं खुसि मोनदों आरो आंबो बेफोरबायदि रिट्रिटखौहाय मोनोब्लाबो आं जोंनि आबौनि रिट्रिटखौ आंनि गेजेराव आं फार्स्ट टाइम ना बे रिट्रिटखौ आं फार्स्ट टाइम मोनदों बेजों लोगोसे आंनि गेजेराव आं मिरेकल मोनदों जे मिरेकलबो मोनदों आं गोबाङानो खुसि मोनदों जे जोंनि बे दादगारि पारिसनि आंनि आइ आफा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गोबाङानो एक्टिभ गोबाङानो डेन्जारेस ना बिनिखायनो आं खावलायोदि गुबुन गुबुन पारिस गुबुन गुबुन जोंनि डायसिसनि आन्डाराव गोबाङानो दङ जों ख्रिस्टियान केथलिक युथ्स ख्रिस्टियान केथलिक बिमा बिफाफ्रा नाथाय ओंखारा आरो न'निफ्रायनो ओंखारनो बायो बिनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे मिनिस्ट्रिनिफ्राय जानानै आं बुंनो सानदों जे नोंथांमोना जास्ट खनसेल' ओंखारनानै नाय बेफोरबायदि प्रग्रामफ्राव नोंथांमोना जिउनि बोरखौ मोनगोन आरो जिउआव नोंथांमोना खनसेल' ओंखारगोन खनसेल' ना नोंथांमोना ओंखारगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव बे बोरानो नों थैजासिम नों थागोन बिनिखायनो जोंनि गेजेराव बे बोरा जास्ट खनसेनिल' नङा नों थैनानै नोङो सोरगो रायजोआव थांब्लाबो बे बोरा नोंजों जेब्लायबो लोगोसे थाफागोन बिनिखायनो आं खावलायोदि आरो खनसेबाव आखाइ खबजबनानै जोंनि गुबुन गुबुन डायसिसनि जोंनि बे नर्थ इस्टनि आरो गुबुन जायगानि बे जोंनि बङाइगाव डायसिसफोर आरो गुबुन गुबुन डायसिसफोर आरो बेजों लोगोसे आङो जोंनि
रमान केथलिकफोरखौ आं बुङाखै जोंनि दस्रा डिनोमिनेसननि मानसिफोरखौबो आं होननो सानदों दि नोंथांमोना आरो ओंखारनानै नोंथांमोना इसोरखौ प्रेस खालाम आरो वर्शिप खालाम अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि जिउनि बोरखौ मोनगोन आरो नोंथांमोना जेब्लायबो इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थाफागोन बेजों लोगोसे आङो बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों आरो नोंथांमोना ओंखारनांगोन बिदि प्रग्रामफ्रावहाय एसेनोसै अब्ला हामबायसै बे समाव जों गोबांथार इसोरनि रावफोरखौ जोंनि अनजागा गिलबानिफ्राय खोनामोनबाय बे समाव आंबो फंसे इसोरनि बाथ्राखौ बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय सानदोंब्लाबो नाथाय अनजागा पास्टरनि अलखराव बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै गासै आफा इसोरनि मुङै बयखौबो खेबसेबाव गोजोननाय लाहरनानै बिथांमोननिसिम बे समाव बिदाय लानोसै गोजोन्थों दे